बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै भलिबल चेम्पियनशिप बादायलायनाय भेरगाव जिल्ला गेलेमु गौथुमनि मददजों जोङो बेवहाय मैयानिफ्राय बे खेलाया जागायगासिनो दङ। दायो फाइनाल मेट्सआव क'क्राझार आरो सालबारिनि गेजेराव बे खेलाया जागासिनो दङ। गासै टीम महरै गासै मोनजि जोंनि जे स्पर्ट्स डिस्ट्रिक्ट दङ बिनिफ्राय बाहागो लादोंमोन। बड'लेण्ड गेलेमु जे गौथुम दङ BSA बियो 2021 मायथाइयाव बियो दाजादोंमोनब्लाबो दानायनि उनाव जेबो खुनु एक्टिभिटी गैयामोन। देग्लायनिफ्राय जों गिबि खेबनि थाखाय भलिबल जि चेम्पियनशिप बे भलिबल चेम्पियनशिपखौ होग्रोनाय जादों आरो बिनि उनाव फुटबल आरो गुबुन एथलेटिक बायदिसिना जे बादायलायनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोंनि जे BSA बड'लेण्ड गेलेमु जे गौथुम दङ बेनिफ्राय जोङो साखाफारा जानानै दङ। जोंनि थांखिया बेनो बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां गेलेगिरिफोर दङ बिथांमोननो जाहाथे जों मोजां मोनसे प्लेटफर्म होनो हायो। गुबुन गेलेनाय जे रोंगौथि गोनां दङ बिथांमोनखौ जाहाथे गामिनिफ्राय लाबोनानै जों जाहाथे बाहागो लाहोनो हायो बेयो जोंनि थांखि। मानोना दिनै बयबो बुंदों जे बड'लेण्डआव गोबां गेलेगिरिफोर दङ, बायदिसिना गेलेनाय बिफानाव गेलेगिरिफोर दङ, नाथाय बेबायदि स्कप मोनाखै, बेबायदि प्लेटफर्म मोनाखै। बिनिखायनो दिनै जिहेतु जोंनाव स्पर्ट्स अर्गानाइजारफोर खम दङ, जोंहा नांगौसेबां मोजां क्लाब गैया, जे क्लाबफ्रा हारसिङै गावबागाव गेलेगिरिफोरखौ जोथोन लानानै बिसोरो दैदेनलांनो बेबायदि गैया। दा बे जोङो नुनो मोन्दों जिहेतु दानि आथिखालनि बिटिआर जे सरकार मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा गेलेनाय बिथिंखौ लानानै बायदिसिना हाबाफारि मावगासिनो दं। बे बेलायाव जोंनि जे बड'लेण्ड गेलेमु जे गौथुम दङ जोंबो जुदि नाजायोबा, जोंबो जुदि गुबुन खेला जुदि अर्गानाइज खालामोबा निस्सय जोंनो काउन्सिल जे सरकार बे सरकारा मदद होलांगोन। आरो अलरेडि बिथांजोंबो जों रायज्लायनाय जादों। बिथाङा खोथा होदों जे बड'लेण्ड गौथुम गेलेमु जे गौथुम दङ बे जिफोर खेलाफोर सालायलांगोन बेफ्राव काउन्सिला मदद होगोन होननानै बिथाङा जोंनो रादाय होदों। आरो बेनिखायनो जोंबो थाम-थिम खालामदों मोनसेनि उनाव मोनसे जोंबो गुबुन आयदाखौ लानानै जोंनि जे गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो खालामगोन। जोङो थुलुंगानि थाखाय दिनै बेवहाय ट्रफिजों लोगोसे जाय देरहागोन बेयो 50,000 रां मोनगोन आरो जाय रानार्स आप जागोन बेयो 30,000 रां मोनगोन। बेबायदियैनो जोंनि जे गिबि खेबनि जे भलिबल चेम्पियनशिप बे भलिबल चेम्पियनशिपखौ जों बे रोखोमै दैदेनलांनो थाखाय जोङो नाजादों। एबा दिनै भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सआ सापर्ट खालामदों आरो बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों। बिथांमोना जोंखौ मदद खालामदों। जिहेतु जों गोबां समाव नुनो मोनबोगासिनो गोबां आबादा गेलेनाय बिथिङाव बांसिन नोजोर होदों, नाथाय हारिमु बिथिङाव खम जादों होननानै नोंथाङा सानो? नोंहा आलादा दङ। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा स्पर्ट्स अर्गानाइजारफ्रा स्पर्ट्सखौ लांगोन, जायफ्रा हारिमु एबा कालचार बिथिङाव खामानि मावो बिथांमोना मावबाय थागोन। जोंनि बर'आव जिहेतु दुलाराय बर' हारिमु आफाद दंखायो, बे आफादा दिनै बिथांमोना गावसोरबो नाजानायजों आरो सरकारनि मददजों बायदिसिना हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनबाय थादों। जेरै नोंथांमोना बा जों बयबो मिथिगौ जे मोसानायफोरखौ रोखोमसे खालामनो थाखाय गुबुन जायगा गुबुन रोखोमै मोसानायफोर दङमोन। दा बेफोरखौ रोखोमसे खालामनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव सिलेबास खालामनाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ खालामगासिनो दङ। दा बे हिसाबै बेबो थालांनाय मोनसे आयदा नङा। समानै स्पर्ट्स कालचार गासैखौबो जों समानै लांनांगोन आरो आं सानो जे बेबायदि खुनु खालामनाय जायाखै। स्पर्ट्सआ स्पर्ट्स थांबाय थादों आरो कालचाराबो कालचार थांगासिनो दं। जोंनि BTCआव दायो फुटबल आरो भलिबलनि अनगायै क्रिकेट आरो काबादिनि खेलानि बादै जों खम नुबोदों। नंगौ, जोंनि माहारियाव बांसिनै फुटबल गेलेनाया जोंनाव बेयो मुंदांखासिन एबा बयबो गामियानो माने गामिनि सेंग्राफ्रानो फुटबल गेलेयो। नाथाय दिनै क्रिकेट होननानै बुङोबा दाबो जोंनाव खुब खम बेबायदि क्रिकेट गेलेनाय, जोंनाव गोबां क्लाब गैया एबा क्रिकेट गेलेनो थाखाय बेबायदि जोंनाव माने मानसिफोर जाखांबोआखै। दा क्रिकेटआ जोंनि हादरनि बा भारतल' नङा, दिनै बुहुमनाङैनो गोबां हादरा क्रिकेटखौ गेलेयो, मुंदांखा मोनसे खेला। ओंखायनो क्रिकेटआवबो गोबां स्कपफोर दङ। बेनिखायनो दिनै जोंनि मानसिफ्राबो
जाहाथे क्रिकेट गेलेनो थाखाय आवगायबोयो बा जोंनि जायफोर स्पर्ट्स क्लाबफोर दङ बिथांमोनाबो क्रिकेटनि कचिं बायदिसिना होनानै जाहाथे प्लेयार दिहुनो बेबायदि मोनसे आबहावाखौ जोंनि गेजेराव लाबोनांगोन खुनु मोनसे खेला बाद होआजासे गासिबो खेलाखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे गेलेनाय जायो बिनि थाखाय जोंबो नाजालांबाय थागोन गेलेगिरिफोरनिसिम मा खावलायनो दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै गेलेनायखौ लानानै गोबां रोखोमनि हाबाफारि लादों जेखौ जों नुगासिनो दं थांनाय बोसोरनिफ्राय खेल महारन जादों गामि सिंनि गथ'फ्राबो गामि सिंनि गेलेगिरिफ्राबो जाहाथे VCDCLनिफ्राय फैयै फैयै स्टेट लेभेलसिम जाहाथे बिसोर गेलेनायनि खाबु मोनो बिनि थाखाय जेरै आसाम सरकारा नाजागासिनो दङ बायदिसिना बुंदों बिथांमोननि गेलेगिरिफोरनि थाखाय जायफ्रा नेशनेल गेलेगोन आरो नेशनेल गेलेनानै बान्था मोनगोन बिदिसिनि थाखाय सरकारि साख्रिखौ थिखानानै दोनदों बा गुबुन गुबुन माने सुजुग सुबिदाखौ होदों बिनिखायनो गेलेनायजों गावखौ फसंथाननानै लाखिनो हायो गेलेनायजों गावनि न'खरखौ दानो हागोन बिनिखायनो गेलेनाया जेन' ओरैनोल' जाया जाहाथे मोजां गेलेगिरि जानो हायो जे जों स्टेट प्लेयार बा नेशनेल प्लेयार जानानै गावनि थांनानै थानाय राहा लामाखौबो जाहाथे दिहुननानै लानो हायो बे रोखोमै गेलेनो थाखाय आं गासैबो गेलेगिरिफोरखौ खावलायो बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशन मुंनि मोनसे आफाद जोङो 2020 दादों बड'लेण्डनि गासैबो डिसिप्लिननि गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय आरो बे हिसाबै बिथांमोना गिबि हाबाफारि बायदि 10टा साब डिभिजनाव थानाय एबा स्पर्ट्स एस'सिएशनखौ लानानै बे भलिबल कम्पिटिशनखौ बे भेरगावनि गेलेग्रा फोथारावहाय खुंदों साननैनि हाबाफारि लानानै 29 आरो 29 जानुवारि दिनै फाइनाल आरो बेहाय बे फाइनाल गेलेनायाव क'क्राझार आरो सालबारि मोननै दोलोनि गेजेराव गोख्रों जुजिलायनाया सोलिबाय थादों आरो गोजोनथाव बाथ्रा बे गिबि खेब टुर्नामेन्टआव बिटिआरआव थानाय मोन 10 महकुमानिफ्राय गासैबो बाहागो लाफैदों बेयो मोनसे गोजोनथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला भलिबला जोंनि गेजेराव एसे खमायलांनायखौ जोङो नुबायमोन बोसोरब्रै सिगांसो नाथाय दायो मोनफ्रोमबो जायगायाव बिनि गेलेनायनि जि गोनांथि आरो बिनि गेलेगिरिफ्रा ओंखारबोनायखौ जोङो नुदों बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशना अलिम्पिक एस'सिएशननि स्टाइलजों खामानि मावगोन बिटिआर एबा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो गेलेनायनि थाखाय बिथांमोना हाबाफारि लागोन गिबि हाबाफारि बायदि बिथांमोना भलिबल लादोंबाबो इयुननि समाव गुबुन गुबुन डिसिप्लिनखौ बिथांमोना नायगोन जाहाथे जोंनि बड'लेण्डनि गेलेगिरिफ्रा मोनफ्रोमबो गेलेनायाव जाहाथे जौगालाङो बेखौ बे बड'लेण्ड एस'सिएशना इन्डिपेन्डेन्ट बडि हिसाबै नायगोन आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोनखौ थुलुंगा आरो मददथि होनो थाखाय जोङो थियारि जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा मोनफ्रोमबो आयदायाव जायफोर गेलेयो बिथांमोना जाहाथे नेशनेल लेभेल इंटरनेशनल लेभेलसिम सहैनो हायो बेनि थाखाय जोङो बे एस'सिएशननि गेजेरजों जोंनि सरकारा बिदि डिसिसन लाथ'वाखै एस'सिएशना बेखौ डिसिसन लागोन अदेबानि बे बादायलायनायनि गेजेरजों एवारनेस लाबोनायबो मोनसे थांखि बिनि थाखायनो बे बादायलायनायखौ गुबुन गुबुन जायगायाव बिथांमोना खुंगोन आरो जोङो बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि थाखाय इयारलि मोनसे जोंनि एसअपिडिआव बाजेट दोननायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो बा बे बाजेटजोंनो बिथांमोना जाहाथे बोसोरसेनि एक्टिभिटि एबा खामानिखौ मावलांनो हायो बेनि थाखाय जों सुबिदा होनो नागिरदों बड'लेण्डनि गेलेनाया जोलुर दा जोलुरा खोब मुंदांखा जाबाय आरो मुंदांखा खालामनोबो नांगोन ग्रुप गेमखौ जों बांसिन इन्टारेस्ट होदों नाथाय इन्डिभिजुवेल गेमखौबो जों इन्टारेस्ट होनो नागिरदों बड'लेण्ड ओनसोलाव जोंहा गोबां गेलेनाय बिफाननि गेलेगिरि दं काबादि होन हकि होन बा एथलेटिक्सआव दङ जोंहा गोबां गेलेगिरिफोर दङ आरो बिथांमोनखौ दिहुनफिननो थाखाय गेलेगिरि दिहुनफिननो थाखाय आरो बेफोर गेमखौ जों मोजाङै खाबु होनो थाखायनो बे बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशनखौ दानाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो बेफोर इभेन्टनि गेलेनायफोरखौ जोङो समानै समानै खाबु होनो थाखाय जों नाजादों बड'लेण्डआव स्पर्ट्सनि बेलायाव जोङो गोबांथार जों हाबाफारि लादों जोङो इनफ्रास्ट्राक्चार जों बानायनायनि हाबाफारिया जोंहा जागायबाय आरो उदालगुरियाव खम समनि गेजेरावनो स्पर्ट्स एकाडेमि बे जानो थांगासिनो दङ
आरो बड'लेण्डनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोननै स्पर्ट्स एकाडेमि भेरगाव आरो बाक्सा बे मोननैयाव जों खालामनो नागिरदों मोनसेखौ गसाइगाव बानायनायनि खोथा दा बेखौ जोङो नैबे मार्च दानाव जाहाथे जोंहा डिपार्टमेन्टेल गभर्नमेन्टनि भिजन डकुमेन्ट जों बानायगोन बे डिपार्टमेन्टेल भिजन डकुमेन्टखौ जों बेखौ सोफानानै बेखौ फैबाय थानाय समाव जों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों नाजानाय जागोन